गुड इभिनिं सनाफोर नै जोंहा ज'नो आलासि जाहैनो नागिरदों आइ गेजेर लाहानियाव खैराबारियाव। जों मोनहैनायाव लागि गासैबो मोनहैजोब्बायमोन आरो नै उन्दै लाहाबो आइ मायौ आफा मोनहैबायमोन आरो। नै आइ गेजेरा ओरैबायदि रेडि खालामना दोनदो थाव फिथा एन्थाब फिथा लारु बनायबायनो आइया। जों ज' मोनजाहैबाय आरो मागोनि सिगाङावनो नै आइया जाना खिथिनो गोथाव जादों फिथाफोरा। ओमफ्राय नै बयबो आफा गेजेर लानाव फैदो महा थांखोबा नैबे इसानि फिसाजो मायु ज' ज'नानै बिदिनो फुरथि खालामनानै मिनिनानै रायलायनानै ज' सा लोंबाय आरो आं रायलायनायखौ होबाय थायासै मानोना पार्सनेल खुरांबो थायो नङा होमबा, बेनि थाखायनो नै ओरैबायदि गोथाव नुदों गाइखेर साहा थाव फिथा लारु आरो सिबिंनि एन्थाब नारेंखलनि एन्थाब। फिथा जादो जोंहा नै मागोनि नै सनाफोर गोथाव मोनना होदो जानाया जासिन गोबावनि उनाव जादो नालाय फिथा बेनिखाय गोथाव मोनदों आरो दा मागो सफैबा जानोनो बालायलायनाय जागोन आरो। नै आंहा हासबेन्डआथ' बारा जाखाया दिनै थाव फिथा जादो थेवबो ओमफ्राय आइमुआबो जाबाय जानानै रायलायगासिनो आरो न'खरनि खुरां। आइ आफा गेजेरा गैया माने साहित्य सभायाव थांदों बिसोर माबा माबि बिबान दङ नालाय थांदों बिजनियाव जानाय साहित्य सभायाव ओंखारलांदों दिनैसो जों ग्रोब लोगो मोनहैबाय जोंबो मोनहैबाय बे आफायाबो थांबाय आरो। ओमफ्राय जाहानि बाबायाबो स्कुलाव थांदोंमोन बेबो उनाव 2:30 सहैबाय बेयाव ओमफ्राय ओंखाम जाना दसे जिरायनानै बाबायाबो फैबाय आरो। मा खबर आइ? खबरा मोजाङानो जि हनै बुरै हेन नुदों निस्रा सान्दुं नांनायखाय इथिं फैबावबाय माने न'खराव बिबार थाबा न'खरखौनो ओरैबायदि समायना नुयो नै ओरैबायदि बिद बेलेग प्रजातिनि बिबार गायनानै दोनदों आइया समायना नुदों आरो समायना बिबार गोसोफोरखौनो स्रां मोनलायलायो बिबार नुबा। नै सेथ्ला गंसे बिबार सारिय'फाले बिबार नै ओमफ्राय बै गेटजों ओंखारलांनाय आफा गेजेर बियो साहित्य सभायाव थांबायमोन आरो नै बिबारफोरखौ नायनो हागोन। जेबो मावहैनो मोनासै मानोना बिसोरो अलरेडि संखाबायमोन ओमफ्राय नै पापर एवनो दंमोन बेखौ आं एवना होबाय आरो। पापरखौ एवखांना जानो जाबायानो नै सनाफोर आंहा जबायानो आलासि सासे दं बिदिनो जबाय आरो। सालाद दालि पापर हांसो दाउ ओमफ्राय नै आइया गेजेर आइया नैबेलाय गेजेराय नैबे आरो जाहा बिबनां आरो न'निनो गोजासो भिडिअ लादोलाय भिडिअ ओइ नैथिंबो जादो बाबा ओइ था थांसै था गासैबो जाखां लोंखां न'आव फैनो ओंखारबाय। ओइ नै खिरखिफोरा भाङाखै बिबार सनाफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नै बिबार नायनानै थांगासिनो जोङो ओमफ्राय थेंक इउ फर वाचिं मोजां नुदो ओमफ्राय आरो ओइ बे नैबे गुफुरा ने बेखौ नै बिबार नै गुफुरखौ जि साइज नुखादो माबा नार्सारियाव मोनबा बायगोन र' थांनायानो